आमेरिकाया लुबैयादि भारतआ रासियानिफ्राय बाङाय बेसेननि गोथां थावखौ बायो। बेनि थाखायनो आमेरिकाया भारतनि सायाव 500% खाजोना जाबसिननो थियारि खालामदों। सुलुंनि बायदिब्ला इउक्रेनाव दावहा जागायजेननायनि उनाव भारतआ रासियानिफ्राय बाङाय बेसेननि गोथां थाव लाबोनानै आरब कौटि डलार रैखा खालामदोंमोन। नाथाय गुबुननि जेंनाफोराव आखाय होग्रा आमेरिकाया भारतनि जौगाखांनायखौ सहायनो हायाखै। आमेरिकाया लुबैयो दि इउक्रेननि दावहानि मुङाव भारतआ रासियानिफ्राय बाङाय बेसेननि गोथां थाव बायनो नाङा। बेनि थाखाय आमेरिकाया मोनसे बिल लाबोनो सानथांखि खालामगासिनो दं, जायनि गेजेरजों आमेरिका भारतनि सायाव 500% खाजोना जाबसिननो हागौ। आमेरिकानि थांखि लानाय बिलआ भारत आरो चीनजों लोगोसे माखासे हादरफोराव 500% गिदिर खाजोना जाबसिननायनि लामाखौ गोरलै खालामनो हागौ। बे बिलआ आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि मदद होनायखौ मोननो हादों। आमेरिकानि बायदिब्ला बे बेसेनफोरखौ बै हादरफोराव जाबसिननाय जागोन जाय दासिमबो रासियाजों फालांगि खालामगासिनो दं आरो बेनिफ्राय थाव बायगासिनो दं। बेखौ फोथायनाय जादों दि बे बिलखौ आगस्तआव लाबोनो हागौ। जुदि बेबायदि जायो अब्ला बेजों रासियाखौ रांखान्थियारि महरै एखुथा खालामनो आमेरिकानि नाजानायाव मोनसे गेदेर आगान महरै मानिनाय जागोन। जुदि बे बिलआ पास जायोब्ला बेजों भारत आरो चीनआव गोहोम गोग्लैनो हागौ, मानोना दरनैबो हादरा रासियानि गोथां थावखौ बेसेन खमावनो गोबां बायो। आमेरिकानि बेबायदि थांखि लानायजों भारतनि थाखाय फार्मासिउटिकेल, सि-जोम आरो आईटी सिबिथाय बायदि सेक्टरफोराव दैथायहरनायाव गोबां खाजोना होनांनायनि खैफोद सोमजिनो हागौ। बे बिलनि थांखिया मुलुगनि हादरफोरजों रासियानि थाखाय बायनायखौ होबथानाय, मस्क'नि दावहानि रांखान्थिखौ लोरबां खालामनाय आरो रासियाखौ इउक्रेनजों गोजोन सावरायनायाव बाहागो लानो नारसिननाय।